Hello, baby. मा खालामदों? ओरैनो जिरायना दं। नोंहालाय? ओमफ्राय आंनो भेलेन्टाइन डेआव मा हरगोन? आं हरगोन ना बेबी। आं मालाबा हरालासिनो थाफैदों नामा? Thank you, baby. खिथादो ना। आरे बेबी आंहा नोंनो सारप्राइज दंखायो। नों सारप्राइज होखागोन ना आंनो। मा होगोन होननानै? आरे बिदि खिन्थाग्रोबालाय बोरै सारप्राइज जाबावनांगौ बिदि ओमफ्राय? सारप्राइजआ बिदि खिन्थाग्रोजायो नामा गोदाव सोरावनो? बिदिबालाय सारप्राइजआनो जाला बियो। Sorry, baby. ओमफ्राय थांनाय बोसोरनि बायदि बिबार मोनसेल' दा हरखा आंनो। बेबी। मा ओंख्रि जाया? दालि बेदर एवनायसो। मैया हरावलाय मा ओंख्रि जाया? सुजानि फट'खौ मानो लाइक होआ नोङो फेसबुकआव? जालायबाय आरो गोदान जुरिफिनलायबाय। मा जुरिफिननो होनबिलाय? मैयाबो लक्ष्मीनि फट'आव किउट होननानै कमेन्ट हरलायलायदों, बिउटिफुल होननानै कमेन्ट हरलायलायदों मा? लाजिनोथ' रोंखाया। दा सिरि थादो। बेबी बुं। हेल' आयौ फन दाहरसै होनबा दा हरखाया। Good morning, baby.